गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोनाय थाबाय। आङो दिनै तेजपुर इउनिट एबसु बिनि आफादगिरि जानानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव गोसो होनानै खामानि मावलांगोन। हारि जौगानाय आरो फरायसाफोरनि जि उन्दै उन्दै दा फैदों बेफोरनि मोजां खामानि मावलांगोन। नोंथांमोननि कलेजफोराव खामानि मावनो गोनां दङ? खामानि मावनांगौआ जोबोद जोंहा दङ, मानोना जोङो बै जेब्ला जों गेम स्पर्ट्स जायो बेवहाय जोंहा आगोलाव बस लिस्ट दंमोन ना, बेनिफ्राय जेबो जों माने बिदि थुलुंगा होनायफोरखौ जों मोनबोआखै। दा गोदानै दाफाम जानायाव जों बेयाव थुलुंगा होबोगोन, हेफाजाब होबोगोन। गिबियावनो आङो रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम जाय आंखौ दिनै गाहाय नेहाथारि बिबानाव सायख'बाय। आङो बे जाखिनि बिबान होदों आंनो मावनांगौ, आं बेखिनि बिबान मावनांगौखौ मोननानै बा आंनो जे बेबायदि अपरचुनिटि होबाय, जे बिबान होबाय, जे खामानि मावनांगौ होननानै, दा बेफोरखौ मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै आं बुंनो सानो आरो। दिनै बे इउनिटखौ बे जाखि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि तेजपुर इउनिट, नैबेखौ दिनै जों गंनै कलेज लोगो नांनानै दानाय जादों, दरं कलेज आरो तेजपुर कलेज। आङो रादाब बिफाननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बे तेजपुर नोगोराव दिनै 2023 आगष्ट 13 बे समाव, जोंनि बे बेलासि समाव दुलाराय तेजपुर नोगोराव थानाय जोंनि बर' लिटारेरि ससाइटिखौ जों गोदान मुं दोननानै आबसु इउनिट दानो नागिरनायाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हादों। लोगोसे जोंहा सेन्ट्रेलनि आफादनिफ्रायबो नुजाफैनो हादों। दा आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। दा जोङो दिनै गोदान इउनिट हिसाबै जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि हिसाबै जोङो रोन नार्जारि फंबायखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै दोनदों आरो सेक्रेटारि हिसाबै जों तेजपुर कलेजनिफ्राय जोङो मनदिप बसुमतारी फंबायखौ बिबानाव दोनदों। दा जोंहा बे समाव दिनैनि बे गोदान आफाद दानायखौ जोङो गासै तेजपुर कलेज आरो दरं कलेजखौ ज' लाफानानै जोङो खुंनाय जादों। दा बेजोंनो जोङो दिनै गोदान इउनिटखौ दानानै जोङो तेजपुर बर' स्टुडेन्ट इउनिट हिसाबै मुं दोननाय जादों। बेखिनियानो। जाखिनि गोदान बिबानगिरि मोनबाय, बिथांमोना बे ओनसोलाव खामानि मावनो गोनां दङ नामा? दा बे गोदान बिबानगिरि मोननाय फंबायमोनाथ' गोबां मावनो गोनां खामानि दं। दा जोंनि बे तेजपुर सोहोराव गोबाङानो गुबुन गुबुन जायगानिफ्राय, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायखाय जोंहा माने मोनसे इउनिटि लाखिनांगौ जायो। जे जोंनि फंबाय बिनानावमोना सोरबा जे आन्दायफैयो, माने गोजाननिफ्राय फैनानै जोङो नैबे तेजपुर नोगोराव जोङो माबायदि थानांगौ माबायदि थानाङा जोङो सोखो मोखो जायो। दा बिनि थाखायनो जोंनो मोनसे इउनिटि नांगौ जाहोनाव जों बे आफादखौ दिनै गोरा खालामनो थाखाय आरो फिनै जों बर' फरायसा मुं दाफिनबावनाय जादों आरो। गोजोननाय मोन्दों। गोजाननिफ्राय फरायनो थाफैनाय बर' फरायसाफ्रा, बिखेखके दरं कलेज आरो तेजपुर कलेजनि स्टुडेन्टफ्रा, बर' फरायसाफ्रा इउनिट एबसु दानो होननानै ज' जाफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय जों बेखौ दिनै खालि दरं कलेज आरो तेजपुर कलेजनि होननानै दायालासिनो, तेजपुराव थानाय जिमान कलेजफोरनि फरायसाफोर बे गासैखौबो ज' खालामजोबनानै तेजपुर इउनिट कमिटि एबसु होननानै दिनै दाफुंनाय जाबाय। खालि दरं कलेजनिल' नंला, खालि तेजपुरनिल' नंला, तेजपुर कलेजनिल' नंला, गासैबो तेजपुराव थानाय जिमान कलेजफोर दं, प्राइभेट कलेज जा आरो डिग्रि कलेज जा, प्राइभेट गभ कलेज, गासैनिखौबो ज' खालामनानै तेजपुर इउनिट कमिटि एबसु होननानै नाम होनानै दाफुंनाय जाबाय। ओरैनोथ' फरायसा गोजा बिसोरो, थेवबो सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि दिनै माने गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जि खामानि मावबाय थादों, बेफोरबायदि माखासे सोलोंथाइखौ लानानै बिखेखके सोलोंथाइनि बेलायाव आरो बिदिनो माहारि जौगानायनि जि खामानिफोर, बेफोर खामानियाव जोङो बिथांमोन बा बे फरायसाफोरखौ जोङो बांसिनै नोजोर होदों आरो बांसिनै बे लाइनाव खामानि मावनो थाखाय जों होगोन। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबा राजनितियावबो आखायो, नाथाय जोङो बिखेखके नैबे तेजपुराव फरायनो थाफैनाय जि फरायसाफोर, बिसोरखौ जों नैबे लाइनाव लाङालासिनो खालि सोलोंथाइ आरो माहारिनि
जि समस्याफोर बेखौ लानानै मावनो थाखाय जों बिथांमोनखौ बिथोन होगोन। तेजपुर सोहोराव फरायनो थाफैनाय बर' गथ'फोरनि हारा माबायदि? ओरैनोथ' दासिमाव खोब मोजां, आगोलाव बिदि गैयामोन, खारन आगोलाव बेवहाय बर' गथ'फोर फैनो हायामोन, खारन बै समनि समस्या आलादामोन। दा खिन्थु जिहेतु गोजोन फैबाय, ओंखायनो दिनै जोंनाव नङाबाबो तेजपुर टाउनाव बर' गथ'फोर नङाबाबो 1000-1200सो दं, माने गुबुन गुबुन कलेजाव फरायनानै। खालि नोङो नैबे तेजपुर कलेज आरो दरं कलेजावनो नङाबाबो 300-400 जनसो बर' फरायसाफोर दं, डिग्री फरायनाय, हायार सेकेन्डारि फरायनाय।